खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटि चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटुब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ आथिखालनि UPPLनि EM उखिल मुसाहारि बिथाङा थारैनो जेबो खबर लायाखै। आथिखाल सरकाराव थानानैबो बिथांमोनहा गोरिब नखरनि सुबुंफोरनो जेबो हेफाजाब होआखै, अदेबानि बिथांमोनहा जेबो खौरां लायाखै। नाथाय BPFनि सोद्रोमाफोरासो दायो जोंखौ गोबांथार हेफाजाब होफैदों, नायफैदों। बेनिखायनो BPFनि हेफाजाबगिरि अदेबानि दैदेनगिरि बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय। नंगौ, बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों। मैया नखर नखर अदेबानि बाजार बाजार मोनसे रां खांनाय हाबाफारियाव बाहागो लानानै मोनसे नखरनि अदेबानि समेन टुडुनि नखरनि जाथायखौ नोजोर बोनानै रां खांनायाव बाहागो लाफानाय मानगोनां गामिनि दैदेनगिरि बिथाङा। जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनबाय थानाय जादों दि आथिखालाव हाग्रानि मैदेरफोरा ओंखारबोनानै गामि फारसे न' आरो धोन सम्पति लस खालामबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो दाखालि थांनाय 8 मे सानखालिबो गसाइगाव महकुमानि सिङावनो थानाय फानबारि गामियाव हाग्रानि मैदेरा ओंखारबोनानै समेन टुडुनि न'खौ बुफाय बुसि लोगोसे थेर बेथेर गासैबो मुवा बेसादफोरखौ जानानै थांजोबदोंमोन। जायखौ नोजोर बोनानैनो गामिनि रायजो राजाफोरा बिथांनि न'खौ बोरै लुफुंनानै होनो हागोन बेखौ नोजोर बोनानै बायदि सावरायलायबाय थादोंमोन। अदेबानि सरकाराव थानाय EM उखिल मुसाहारियाबो जेबो खबर लायाखै। अदेबानि BPFनि दैदेनगिरि एबा सोद्रोमा बिथांमोनहासो दायो गोबांथार हेफाजाब होफैबाय। बेनिखायनो बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावदों। लोगोसेनो समेन टुडुनि थाखाय रायजो राजाफोरा दायो हाथाय बाजार आरो नखर नखर थांनानै अनसुंथाइ खांगासिनो दं होननानैबो बुंथिनानै होबावदों बिथांमोनहा। बे समावनो बिथांमोनहा थारैनो उखिल मुसाहारि अदेबानि सरकाराव थानानैबो इसिबां भट होनानैबो इसिबां गोरिब मानसिफोरनि न'खौ जुदि हेफाजाब होनो हायाब्ला बेबायदि सरकारखौ मानो नांगौ होननानैबो बिथांमोनहा बुंथिनानै होबावनायखौबो नुनो मोनदों। क'क्राझार सोरखारि फरायसालिमानि बानजायनायाव बिबार लाइसिनि 100 बोसोरारि सान फालिनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बर'फोरनि गेजेराव बयनिख्रुइबो गिबिसिन लाइसि बिबार, जाय बिबार लाइसिया 1924 मायथाइयाव सतिश चन्द्र बसुमतारीनि सुजुनायाव ओंखारदोंमोन। नंगौ, बेखौ नोजोर बोनानैनो मैया क'क्राझार सोरखारि फरायसालिमाया बिबार लाइसिनि 100 बोसोर आबुं जानायखौ नोजोर बोनानै बिथांमोनहा बिबार लाइसिनि 100 बोसोरारि सान फालिनायखौ नुनो मोनदों। लोगोसेनो मैयानि बे हाबाफारियाव गुबैयै आथिखाल आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनायखौबो नुनो मोननाय जादों। लोगोसेनो मैयानि बे हाबाफारियाव गोबांथार गोजाम लिरगिरि आरो गोदान लिरगिरि लोगोसे क'क्राझार सोरखारि फरायसालिमानि फरायसुला फरायसुलि आरो बिबुंगोरा बिथांमोनखौबो हाबाफारियाव बाहागो लाफानायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे मैयानि बे हाबाफारियाव बाहागो लानानै मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो बर' थुनलाइ आफादा बर'फोरनि गेजेराव बिबार लाइसिखौ नोजोर बोनानै बर' लिटारारि चेतना दिवस अदेबानि साहित्य चेतना दिवस हिसाबै फालिनांगौ होननानै बिथाङा बर' थुनलाइ आफादखौ खावलायहरनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसेनो बर'फोरनि बिबार लाइसियानो बर'फोरनि थुनलाइ जांख्रिखांथायनि मोनसे माइलनि खुन्थिया होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होदों। बेनिखायनो बिबार लाइसिखौ जेब्लाबो बर'फोरनि गेजेराव लाखिनानै दोनबाय थानांगौ होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव रोखायै बुंथिनानै होबावदों। गंगोनाया थारैनो बर'फोरनिनो गोजाम मोनसे दामग्रा आगजु। जाय दामग्रा आगजुखौ दाखालि गेजेर ससेयाव गुबुन हारिनि अदेबानि हारसाफोरा थारैनो गावसिनि खालामनानै लाहैनो नागिरबायमोन। नाथाय आसाम सरकारनि दाखालि बावैसो होनाय बायदियै अदेबानि GI टेग मोननाय बायदियै बियो बर'फोरनि गुबै सिनायथि जाबाय होननानै बुंथिनानै होदों।
नंगौ। बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों आथिखाल बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला अदेबानि जों खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनबाय थानाय जादोंमोन दि थारैनो गंगोना, गरखा आरो गुबुन गुबुन गासै मोन 13निबो बांसिन बर'फोरनि गुबुन गुबुन दोरोङारि आइजें-आइलाफोरा आसाम सरकारनिफ्राय जि.आइ. टेग मोनखांबाय। जायखौ नोजोर बोनानै मैयाबो बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बे बाथ्राखौनो बुंथिनानै होदों दि थारैनो गंगोनाया बर'फोरनिनो गुबैखा, नाथाय बेखौ गेजेर ससेयाव हारसाफोरा गावसिनि खालामनानै लाहैनो नाजाबायमोन। नाथाय मैया दाखालिसो भारत सरकारा बर'फोरनि गुबै सिनायथि होनानै जि.आइ. टेग होनाय जाबाय, जायनिफ्राय जोङो दायो जों गावनिनो बियो मोनसे दामग्रा आगजु जाबाय होननानै बुंथिनानै होदों। नाथाय बेखौ आथिखालनि गोबांथार लाइमोनफोरानो अदेबानि सुबुंफोरानो दामनो रोंलिया। बेनिखायनो बेखौ दामनायनि एबा बेखौ मोजाङै बाहायनो हानायनि जोङो फोरोंथाइ खालामनांसिगोन होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होबावदों। मैया 12 मे अदेबानि बर' बिमा सान। दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गुबुन गुबुन बोसोराव फालिबोबाय थानाय बायदिनो बर' बिमा सानखौ बोसोरफ्रोमबो 12 मे खालि फालिबोबाय थादों। नंगौ। बड'लेण्ड सोमावसारनायनि अदेबानि आलादा बड'लेण्ड सोमावसारनायनि आइजो गिबि मुंख्लं हेलेना बसुमतारी आरो गायदे बसुमतारी बिथांमोननि गोसोखांथियावनो अदेबानि रुंसारि सानखौ लोब्बा लाखिनानैनो बर'फोरा बे सानखौ गोबाव समनिफ्रायनो गोथार सान अदेबानि आलादा बड'लेण्ड रायजो सोमावसारनायनि गिबि आइजो मुंख्लं सान हिसाबै फालिबोबाय थानाय बायदिनो मैयाबो दुलाराय बर' फरायसा आफादा बे सानखौ बर' बिमा सान हिसाबै फालिनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैयानि सानाव गुबैयै दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख' बड'फा हाउसनिफ्राय लानानै जिल्ला आफाद, दख'रा आफाद आरो मोनफ्रोमबो दालाइसा आफादफोरनि गाहाय मावखुलियाव बे सानखौ गाजा-गोमजायै फालिनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसेनो गायदे बसुमतारी आरो हेलेना बसुमतारी बिथांमोननि मुसुखायाव बिबार बावनानै बिथांमोननि आद्रा थालांनाय खामानिफोरखौ मावफुंजोबनो नाजागोन होननानै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथाङा मैया खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिहरनायखौ नुनो मोननाय जादों। क'क्राझार जिल्ला बिसानि बानजायनायाव मैया गोजाम तितागुरियाव बैसागु बरायनाय फोरबो फालिनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बैसागुआ बर'फोरनि मोनसे देरसिन रंजाथाइ फोरबो, जाय रंजाथाइ फोरबोखौ बर'फोर थाग्रा मैखोम जायगाफोराव दाब दाब जायगाफोराव बेबायदिनो फालिबोबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। बेबायदिनो मैयाबो क'क्राझार जिल्ला बिसानि बानजायनायाव गिबि खेबनि थाखाय रंजालि बैसागु फोरबो फालिनायखौ नुनो मोन्दों। लोगोसेनो बे हाबाफारियाव क'क्राझार जिल्लायाव थानाय गोबांथार गोजाम गोदान गासैबो फावगिरि, दामगिरि आरो मेथाइजों सोमोन्दो थानाय बिथांमोनहा हाबाफारियाव बाहागो लाफादों। लोगोसेनो मैयानि बे हाबाफारियाव बाहागो लानानै क'क्राझार जिल्ला बिसानि दैदेनगिरि बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो बर'फोरनि गेजेराव बयनिख्रुइबो सिनायथि होनो थाङोब्ला बर'फोरनि गाननाय-जोमनाय, दामनाय-देनाय अदेबानि बर'फोरनि दोरोङारि हारिमुखौ लानानैसो। बेनिखायनो बैसागु फोरबो होननानै बुङोब्ला बर'फोरनि मोनसे सेन्टिमेन्ट आरो बे सेन्टिमेन्टखौ जोङो फोथांनानै लाखिनांगौब्ला बर'फोरनि गासिबो दोरोङारि हारिमुखौ जोङो लाखिथारनांगोन होननानै बिथाङा बुंथिदों। बेनिखायनो देग्लायनिफ्राय गिबि खेबनि थाखाय बैसागु फोरबो फालिनाय बायदिनो इयुनावबो बैसागु फोरबोखौ बिसाया लांफाबाय थासिगोन होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होबावदों। आथिखाल बिटिसिनि आयेन आफादनि बुंथिगिरि काथिराम बर' बिथाङा मोनसे जोबोद बाखनायथाव हाबाफारि मावनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि काथिराम बर' बिथाङा थांनाय समनिफ्रायनो बेबायदिनो गावनि बियाबाव फरायसुला-फरायसुलिफोरखौ थारैनो थुलुंगा होनांगौखौ नोजोर बोनानै मोनफ्रोमबो बोसोराव मेट्रिक आनजादाव सेथि मासि आवग्रिनो हानाय फरायसुला-फरायसुलिफोरजों लोगोसे बिथांमोननि दिथागिरि बिथांमोनखौ आर'ज बिलाइ आरो आर'नाइ आरो गुबुन गुबुन बायदि मुवा बेसादफोरजों बरायनायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो मैयाबो बिथाङा 25 नं बागानपारा बिटिसि बियाबनि सिङाव गोग्लैनाय गासैबो फरायसालिनि मेट्रिक आनजादाव सेथि मासियाव आवग्रिनो हानाय फरायसुला-फरायसुलिफोरखौ
बरायनायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला, थारैनो बेबायदि खालामनायनि गेजेरजों फरायसाफोरा जोबोद थुलुंगा मोनगोन आरो थुलुंगा मोननानै बिथांमोनहा गाव गावनि इयुन लामाखौ मोजाङै दालांनो हागोन होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनायखौबो मिथिनो मोनबावदों।